खुलुमबाय गिबियावनो आंनि मुलुगनां बड' निउस चेनेल रादाब नायनो मोजां मोनग्रा बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनिसिम बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासिबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दं। नोंथांमोननि थाखाय आं गोदान रादाब लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। थुदि बिदिबा गोबाव खालामाजासे रादाबखौ जागायनोसै। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो गाहाय रादाबफोरा जाबाय। सेथियाव दं बावैसो दाननि सिगां साब इन्सपेक्टर जन्मनि राबाखौ माखासे फ्राउड केसनि थाखाय जेलाव जोबनानै दोनदोंमोनब्लाबो बिथाङा मैया जामिन मोननो हाबाय होनना खौरां मोननाय जादों। मख'जाथावदि बिथाङा गावनि मोननै एकाउन्टआव आयेन बेरेखा खामानिनि गेजेरजों 20 लाख रां जमा खालामदोंमोन। बिनिनो दाय हिसाबै बिथाङा साब इन्सपेक्टरा पुलिसजों खाजादोंमोन होनना रादाबनिफ्राय मिथिनो मोन्दों। नैथियाव दं जापाननि गाहाय मन्थ्रि शिन्ज' आबेआ मैया शुक्रबारखालि रुंसारि जाबाय होनना खौरांनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। मख'जाथावदि बिथां शिन्ज' आबेखौ सोरबा दुथाङा उनथिंनिफ्राय गावनानै जिउ फोजोबदों होनना रादाबनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। रादाबनिफ्राय मिथिनाय बादिब्ला बिथाङा जोंनि भारत हादरखौ गोबां बिथिङाव हेफाजाब होबाय थादोंमोन होनना खौरां मोननाय जादों। थामथियाव दं चिरां जिल्लानि 3 नं राजा लामायाव गोबां बिबांनि दंफां हमदों। मोनसे स्रोद-स्रोदनि बिथाजों सं दाननानै हाग्रा बिफाना मैया चिरां जिल्लानि 3 नं माहारियारि राजा लामायाव गोबां बिबांनि बेसेन गोसा दंफांफोरखौ थालिर फिथाइ खोबना लांखोमानाय थासारिखौ हमनो हायो होनना रादाबाव फोरमायदों। मख'जाथावदि MS18 BG8561 नम्बरनि ट्राकजों लांखोमानाय बेसेन गोसा दंफांफोरखौ बाजाराव 25 लाखनिबो बांसिन जागोन होनना हाग्रा बिफाना खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों। ब्रैथियाव दं मैया आसाया दाउलिबारि साहा बागानाव मजुरि बारायनांगौनि दाबिजों गोख्रों खुद्रिसारदों। क'क्राझार सहरनि साखाथि गौरां दैसा बारनानै हरै मारुआव थानाय दाउलिबारि साहा बागाननि हाटखला बाजाराव बागानाव खामानि मावग्राफोरनि मजुरिखौ 525 रां खालामनांगौ होनना गोख्रों दाबि खालामदों। आसानि आफादगिरि स्टेफेन लाक्रानि दैदेननायाव आसानि मावथिफोरा आखायाव प्लेट कार्ड बेनार लानानै गोख्रों खुद्रिसारनाय दिन्थिफुङो होनना रादाबनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। फुंबिलिनि मोननैसो रादाबा दा बेखिनिल'मोन। सोरबाफोर आंनि चेनेलखौ दिनैसो गोदानै नायसनदोंब्ला अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनावबो थुनानै हो, जाहाथे आं गोदान रादाब फोसावबाय थायोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ गोसो गोथारै आंनि चेनेलनिफ्राय बरायहरग्रोनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै।